गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया तरेन बर'खौ खौरां लाहैदों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुर्शिद तरेन बर' बिथाङा दिसपुर पलिक्लिनिक देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायखौ मिथिनानै दिनै दान्दिसे खौरां लाहैदों आसाम बिधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बिथांनि लोमजानाया थाबैनो हामथों आरो सिगांनि बायदिनो राफोदै समाजारि हाबायाव बाहागो लानो हाथों, बेखौ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आर'ज खालामदों। तुर्कीयाव मावनाय गिख्रंथाव बांग्रिंआ बुहुमखौनो संखिखांहोदों। बांग्रिंजों रोजा रोजा सुबुंफ्रा जिउ खहा जादों। जोंखौ खैफोदनिफ्राय उदां खालाम, नङाब्ला बेयावनो जोंनि जिउआ जोबथासिगोन। बेबायदि बाथ्राजों हरसिखावदोंमोन खैफोदाव भुगिनांनाय सानै बिब' फंबाया। तुर्की आरो सिरियायाव जालांनाय 7.8 गोख्रैथिनि बांग्रिंजों गोग्लैनाय बिल्डिंनि वालजों सानै बिब' फंबाया होसिनजानानै दंमोन। नाथाय जोबथायाव रैखाथि हान्जाया बेसोर सानै उन्दै उन्दै गथ'खौ रैखा खालामनो हायो आरो गोदान जिउ मोनफिनो। सिलिंखार बांग्रिंजों तुर्की आरो सिरियायाव सुबुंफोरनि गोथै देहा मोननाया 8,000 जाहैबाय। भारतनि रैखाथि हान्जाया हेफाजाब होनो तुर्की आरो सिरियायाव सौहैबाय। मासे गान्दा फिसानि गोथै देहा मोनदों। हादर आरो मुलुगनि गेजेरावनो थसेल' गं गान्दानि थाखाय मिथिसारजानाय काजिरङा नेशनेल पार्कनि पार्कआव मासे फिसा गान्दानि गोथै देहाखौ बोखांदों। सुलुंनि बायदिब्ला गलाघाट जिल्लानि पदमनि ओनसोलनि साखाथियाव थानाय आबादथिलिनिफ्राय हरनि समाव मासे फिसा गान्दाखौ जिउ गैयै थासारियाव बोखांनो हादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मानसि गोमानानै दङ। थांनाय शुक्रबारनिफ्राय चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव गोग्लैनाय लासो फाथाबारि आरो गामि 1 नं फाथाबारिनि थागिबि थेङा मोसाहारिनि फिसाज्ला 35 बोसोरनि हल्लां मोसाहारिया गोमानानै दङ। गोमानाय हल्लां मोसाहारिया मेलेमनि एसे जेंना गोनां होनना मिथिदों। गोमानाय हल्लां मोसाहारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6901369986 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो रायजो राजानिसिम गुरै खावलायहरदों। बिपिएफआ दिनै बाथा बायदि खर' गैयै मानसिखौ बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। बेवहायनो हमनो हायो बिपिएफआ बेसेबां समाज सिबिग्रा आरो बाथाया अस्त्र हिसाबै बाहायजागासिनो। थुनलाइ आरो खेला दुलाया मा बुस्थु बेखौ बिपिएफआ जेबो मिथिया। 17 बोसोराव थुनलाइ आफाद आरो गेलेनाय आयदाखौ बिपिएफआ गाबथानानै दोनबोदों। जौ लोंनायाव बिपिएफआ खनसेयावनो 5 लाख रां गारो होनना रनजित बसुमतारिनि गोख्रों अजद। दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपि लाइमोन आफादनि बानजायनायाव 10था प्राइमारिखौ लाना भलिबल बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुङो बिटिआरनि एम रनजित बसुमतारि बिथाङा। चक्रशिला साहा आरो आबाद दिहुनथाय कम्पानि लिमिटेडआ बासबारि हाथाइसालियाव मावखुलि बेखेवदों। दिनै क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बियाबनि सा सोनाब बासबारि पिस्टिसनि सिङाव थानाय चक्रशिला साहा आरो आबाद दिहुनथाय कम्पानि लिमिटेडआ गावसोरनि मावखुलि बेखेवनायजों लोगोसे बिटिसिनि आबाद बिफान गुवाहाटीआव थानाय इन्डियान इन्स्टिट्युट अफ एन्टारप्रेनार्सनि हेफाजाबजों आबादारि सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्ला आबाद मावख'ग्रा बुरलुंबुथुर नार्जारिया चक्रशिला साहा आरो आबाद दिहुनथाय कम्पानि लिमिटेडनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो। मख'जाथाव बे चक्रशिला साहा आरो आबाद दिहुनथाय कम्पानि लिमिटेडआ ओनसोलनि सरासनस्रा आबादारि सुबुंफोरनि बायदि रोखोमनि आबादनि दिहुनथायफोर माइ, बेसर, फाथो, सिबिं आरो गोबां आबाद दिहुनथायफोरखौ बायनानै लागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। तुर्की हादराव थांनाय समबारखालि गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिमाव गासै सा 8,000 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। तुर्कीनि लेङाइ हादरगिरि फुएट अक्ताया फोरमायथिना होनाय बायदिब्ला तुर्की हादराव थांनाय समबारखालि गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों सा 5,894 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो सा 34,810 सुबुंफोरनि जखम जाबाय। आरोबाव CNN रिपर्टनि बायदिब्ला सिरियायाव 1,832 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो सा 3,849 सुबुंफोरनि जखम जादों।